ay. Ang buồn bay quá. Mới có đâu mà nè. Nung mana 같이 sama ba? लोगोफोर जोंहा दाउ बेराम जादोंमोन ना एसे बेखायनो थैयैयावनो जाखानोसै होननानै होसोबाय दाउआ थेन्थ'बायमोन दिनै नार्जारिया दहय दाउ होसोनायजों ओमफ्राय खुमब्रा दिन्थिदोंमोन आं नोंथांमोननो खुमब्रा बैलाय जा गिदिर दिपमोनहा लाबोनाय बाबुमोनहा लाबोनाय खुमब्राजों दाउजों जानोसै दाउखौ सिथारबावबायसो ओमफ्राय हनै खुमब्राखौ हायाखै ओमफ्राय नोंथांमोननो एसे खुमब्रा फिथाइखौ दिन्थिनो होननानै भिडिअ फैलायबाय आङो हनै खुमब्राया गिदिरथार नायनि ना बयबो जा गेदेर खुमब्राखौ दाननानै लाग्रोनोसै नै सिखाया जा लाखाबाय मोनथाम खुमब्राया गिदिरथार ना जा गेदेर खुमब्राजों दाउजों दाउआ नै दाउआ बारा ओंखारासै बिमासोमोन ना खिन्थु जा मेजेम दङ दाउ हनै खुमब्राखौ दानबाय जा मोजां दानजोंना खावसेल' दाननांगोनलै बेबायदि आयु रोङासैहाय दाउ खुमब्राखौनो दाननो आद्रि खालामसिगोन दे गासिबो रेडि जाबाय नै आंना बेदर गाइखेर दाखाजोंबो संगोन खुमब्राजोंबो संगोन नै गासिबो लाखाजोब्बाय ओमफ्रायो सारायाबो नै मोननै दुंबाय आंना नै सिलपाथायाबो रेडि
खुमब्रायानो सामब्रामानो होनाय लोगो लोगो अरनिना गेस बायदि मोनबाय आं दाना होनाय लोगो लोगो सेस खामजोबबाय ओंख्रियानो गोसोम गोसोमसो जाबाय एसे एफा मोजां संनानै लकेल दाउलायानो आबै मोदोमनाया खुमब्राया मोदोमाखै दां नैबे मोनामोना होमबालाय बे मोनामदों गाइखेरजों दाउजों एवदों जि खम लासैसिन होनलायलांबाय आं भिडिअ बानायलायनायाव हनै मोनामफैदों हांलाय आङो मालाबा ना गोरलै गोरलै बे बेंसियारिखौनो गाइखेर दाखाजों दाउजों एवनो नागिरदों आबै दाख्लैनिखौ बानायनानै दोन्दोंमोन गाइखेर दाखाखौ होबाय नै गोदैजों गाइखेर दाखाखौ होबाथाय थाल लानांगौ दै होनसै खुमब्रायाव एसे दैया आरो साखिनोसै रायजागोन बाबा सामब्राम एसे एसे खामनाया माबादों मा थादों हालदैखौ बाराद्राय होबाथाय बोरैबा माबायोना ओंखायनो हालदैखौ बारा होआसै रोमोदोद' साइज संथारबाय आङो कालारखौ बारा सिनायाखै फनाव खिन्थु मोगथाङाव बिराद मोजां कालारखौ बारा सिनायाखै नै खुमब्राजों दाउजों ओंख्रि गाइखेर दाखाजों दाउजोंखौ साराय फिसायाव लाबाय बानलु बाथोन जानोसै ओंखाम थिगथिनो नार्जारिया नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला दायो जानोसै नार्जारिया भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला आंनिखौ बयबो लाइक खालामनानै होलांदे बयबो ओमफ्राय दायो होमबा जानोसै ओंख्रि थोंख्रि गासिबो संखांजोब्बाय जि उखुन्दै हाबो अरदाबाव संबा मेगना जाला आंना ओमफ्राय बयबो लाइक खालामनानै होदे आंनि भिडिअखौ ओमफ्राय दायो आङो बानलु बाथोनखौ सिफ्लेनानै लाग्रोनोसै बानलु बाथोन माने दुन्दिया बाथोन आयौ सामब्राम गुफुरा गोराथार
आयु जि गोथाव जाखाबाय बानलु बाथोनाबो मोदोमफ्रुजोब्बाय जानोसै दायो नायलांबाय थादो दे बयबो गुदुं गुदुंसो आयो सारायानो माबा जि गिदिंबायसो जाथ'बाय जानोसै आङो आं दाउ ओंख्रिबा जि जानो दे हारा होयनो गोथाव बार गोथाव Banlu gotow
बानलु बाथोन नांबावगौमोन जाखांबाय गिलासा मोनसे गब्लंसोना जोंना बेखौ सोलायनो थांनांगौ दायो बाजाराव